खुलुमबाय दिनै 7 जुन 2024 शुक्रबार आसाम पुलिसा आईएसपीडी गुवाहाटीनिफ्राय किडनेप खालामनाय केसाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राबिउल इस्लाम। राबिउल इस्लामा हाबिबुर रहमान मुंनि सासे सुबुंखौ किडनेप खालामनानै बिनि नखरनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन आरो बियो रांखौ लायनो थांनायाव पुलिसजों हमजादों आरो किडनेप खालामजानाय सुबुंखौबो रैखा खालामदों। दिनै आरो गाबोन आईएमडी बिफाना अखानि सायाव अरेन्ज आरो येल्लो एलार्ट फोसावदों। येल्लो एलार्ट फोसावजानाय जिल्लाफोरा जाबाय साउथ सालमारा मानकासार, धुबरी, बङाइगाव, क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, बजालि, गवालपारा, कामरुप मेट्र, सनितपुर, बिश्वनाथ, कार्बि आंलं, हाइलाकान्दि, करिमगन्ज, जरहाट, माजुलि, शिबसागर, चराइदेव आरो तिनसुकिया। गुबुन अरेन्ज एलार्ट फोसावजानाय जिल्लाफोरनि मुङा जाबाय बरपेटा, डिमा हासाव, काछार, गलाघाट आरो डिब्रुगड़। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिपाझाराव सानै बैसो जानाय बिमा आरो बिफाखौ फिसाज्लाया गाज्रि बुनानै गोब्राब जखम खालामदों आरो जाथायनि उनाव गामिनि मानसिफोरा बिसि आरो फिसायखौ हस्पिटालाव थिसनहैदों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शशांक शर्मा आरो बियो जाथायखौ खालामखांनायनि उनाव पुलिस बादाव थांनानै गावखौनो पुलिसनि आखायाव गथायदों। तामुलपुराव मोनसे मुगैथाव जाथाय। तामुलपुराव सासे आइजोखौ बिनि फिसायनि नखरनि मानसिफोरा हिन्जावनि नखरनिफ्राय धोन सम्पति दाबि खालामना मोननो हायैनि जाहोनाव इनाय आरो अयथासार खालामनानै बुथारदों आरो बुथारजानाय आइजोनि उदैयाव 2 दाननि गथ'बो दंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बिनि फिसाया सानफ्रामबो इनाय खालामनानै खानाय साबथिंलाय आरो जोलाय बुलाय खालामबाय थायोमोन आरो आइजोनि नखरनि मानसिफोरा बिजामादैनि सायाव, जायनि मुङा शान्तानु दास, बिनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों आरो पुलिसा शान्तानु दासखौ मथंगा चक तामुलपुरनिफ्राय एरेस्ट खालामदों। गुवाहाटीनि बरागावनिफ्राय पुलिसा स्कुटि खावनाय सासे सिखावखौ एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय खावजानाय स्कुटिखौबो बोखांनो हादों। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय गपाल दास, 27 बोसोर बैसोनि। जालुकबारि पुलिस फादायाव दोनजानाय सासे दायनिगिरिया पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमा लांनो हादों। साननि समाव दायनिगिरिखौ हमनानै दोनदोंमोन, नाथाय बेलासि जाहां समावनो दायनिगिरिया खारखोमा लांदों। दा बेखौ एरेस्ट खालामफिननो थाखाय पुलिसा नागिरगासिनो दङ, नाथाय खारखोमानाय दायनिगिरिनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया क'क्राझार लक सभा बिसायख'थियाव देरहानायनि उनाव दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। बे बिसायख'थियाव इउपिपिएल आरो एनडिएखौ जोङो मदद होनो बाध्य जादों आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टी पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेशन बिल्डिं, बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन आरो बेखायनो जातिनि अस्तित्व, मर्यादा आरो आत्मरैखानि जे मोनसे बिसायख'थि हिसाबै जों नोजोर बोनानै जोङो मदद होदों। कारन दिल्लीयाव जोङो 10 बोसोर बर' एमपि जों गोमादोंमोन, क'क्राझार एसटि समस्तिनिफ्राय बर' एमपि जों गोमादोंमोन। जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं बिथांमोना 12 जन एमएलए दङमोन, काउन्सिलाव मेजरिटि, स्टेटआव मन्त्रि दङ। थेवबो 10 बोसोर बर' अनाबर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन आरो हिरा सरनिया बिथाङा कमिउनेल पलिटिक्स, बर' अनाबर' मोनसे आनरुलि टार्मेल सिटुएसन, भायलेन्सनि सिटुएसन क्रिएट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन। दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय आरो बे जोंनि हारिनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व, आत्ममर्यादा, आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै एनडिएखौ जोङो इउपिपिएलखौ मदद खालामदों। गोबाङानो जोंखौ दुसिदों, गोबाङा जोंखौ सोंखारिदों। जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया। कारन बाथ्राया बेनो जे एनडिएनि टाइमाव बड' पिस एकर्ड, एनडिएपि, एबसु, इउबिपिनि गेजेरजों जादों। पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन। माखासे दफाया मावफुंजाबाय। दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा
स्टेट लाइक स्ट्राक्चार जि मोनसे काउन्सिल एसेम्ब्लि सेगमेन्ट जोंहा काउन्सिल लेजिस्लेटिभ जि एसेम्ब्लि दङ बिनि जि समस्ति 40टानिफ्राय 54सिम जोङो बानायनांगौ दानांगौ आरो जि पावार एन्ड फांसन 8टा जों एडिशनेल मोनदों बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ लोगोसेनो कार्बि आंलं एसटि हिलनि इस्यु आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डखौ आइननि मर्यादा होनानै मोर एरिया एक्सटेनसन मोर लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ जि पावारखौ बांहोनाय फाइनान्सियेल पावार बांहोनाय साबजेक्ट पावार एन्ड फांसनखौ बांहोनाय बेनो जोंनि जि बे एकर्डनि मेन अबजेक्टिभ आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै एमपि जों मोननो हाबाय राज्य सभायाव रोनगोरा नार्जारि लकसभायाव दिनै जयन्त बसुमतारि आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जि थांनाय समनि कमिउनेल पलिटिक्स दंमोन बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन बे दिनै जोब्बाय आरो दिनै शान्ति पिसफुल मोनसे परिबेस आरो बे पिसफुल परिबेसाव जोङो दिनै बर' हारि दानायनि दाफामफिननायनि निर्माणनि थाखाय जोङो आगान सुरदों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जि थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ शान्तिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुस्थान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि एमपि बर' हारिया दिनै मोनबाय बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन बेयाव खुनु पार्टि पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा आं बे बाथ्राखौ बुंदों काउन्सिलाव स्टेटआव गावबा गाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु दिल्लीयाव सानै एमपिआ जेब्लायबो बर' हारि दानायनि बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन जोंहा गोथौयै आत्मबिश्वास दङ आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आक्षेप जोंनि जि खुद्रिनाय जोंनि जि गोमानाय बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटि मोननो हायाखै एलायन्सनि दिनै एनडिएनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि एमपि बिथांमोनखौबो आं खावलायगोन दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मदि आरो बिथांमोननि हान्जाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो बिसायख'थिया जोबलांबाय कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै शान्ति परिबेसनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइजखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम साफ्रोमबो व्यक्ति आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डानि सार्थ'आव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारांबोगोन बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन आरो खौसेथिनि मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जों हाबा मावलांगोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि